Ay बैथालि नोंहानि जायाखै आं नोंथांनि जायाखै आं जालाय Imania. Jaguyono faglana. Kal baneoleh. Ngah baneoleh. Ngah konsibauna. Unoi. Udian gidingo. नोंथांमोनखौ बरायलायबाय दिनैनि गोदान भिडिअआवहाय दिनै जोङो आलदा लकेशनाव फैगारदों आरो एकदम माबा सिंग्राफोर गोजाखा सिंग्राफोर नङाब्लाथाय एकदम जाया खामानियानो आलदा लकेशनखौ दिनैना एकदम सिंग्राफोरा नायदो रिल्स लानोल' होनलाबायगायनो दैफ्रावनो फाग्ला गोजाखा हनै रिल्स जागोन होनदों नामा नोङो माखै हिट सिंग्राफोर दं आंजोंबो वाटारप्रुफब्रा फाग्लासो थाबायलाबायनानै जाबायबो ओमफ्राय रिल्सआ नों मोसानो रोंगोन ना रोङा रोङा माथो गोदो स्कुलाव मेडेल माबा मोननायसो आं मा मोननाय गल्ड मेडेल माबासो दां मा होनो ब्राउन्सनि माबा मेडेलसो दां गाहरबो नाम फैबावो आयौ फाग्लालै गस्ला गोदानजों माबा लागोन इयो रिल्स दिनैहाय ओइ फाग्ला लंपेन्ट मा गस्लाखौ माबायदि नुदों गाग्लिनानैसो माबा गानखादों गेलारियालाय आं मानसिफोरनि गेलारियाव हाबबा टिभि बक्सआव नायनो जा मोजां मोनो आयौ नाय दा मा मोननांगौ नोंलाय आंखौ एकदम नेगेटिभ सानलायबाय नामा माहायदो बुरो मानसियालाय फार्स्टआवल' नुबाय मानसि नुवाखै दै सिङाव सौहाबनांगौ दै सिङाव सौहाबनांगौ गायदा नोंला आयौ हमारे यहाँ ऐसा ही होता है सनाले खोनादों ना सनाले सेस सिरियससो सासे मास्कार बिबार आलु गोथावा फाग्ला गाग्लिनासो खनलाय खनसे खनबावलाय ओइ सनाले खोनादों ना सनाले माथो नों संनाय अनला खारैया मारो violence I don't like it in like but हागाथैसो गबावबाय दं मानसिना हागारि नङा खदिल' आयुलाय नांगोन आंखौ हिनजावफोरा बायदिसिना बुङोब्ला आइ बैथालि नोंहानि जायाखै आं नोंथांनि जायाखै आं जालाय नोंना हिनजावा माबा जाब्ला जेन'बा माबा जिराय जायो मायो होननानै बुंबाब्रा खामानि मावा मा मावा होनना बुंबा बिदि गनखौ लाखानसो मानसिखौथ' बुबाथ' थैगोन ना ओंखायनो हायाव खाथियाव बुनानै सिगिनोसैब्रा बैथालिनो मा नोंफानि जायाखै आङो बैथालिथ' होनजाया होननानै होनजाबावो आनो थिग नुयो बेखौ मोसाब्ला उदै मानिया जागुयोनो फाग्लाना कल बानेoleh ngah baneoleh ngah konsibauna unoi udian gidingo मा मानसिफोर फिल्म सासेनि माबाखौ ट्रिकखौ नायनानै सेस गोबोरखि गारलाबावबाय आयौ फुरबायबायल' फाग्लासो सोर फाग्लाफोर फैखोरासो होनगोन beautiful flower beautiful flower is the very dangerous beautiful flower is the very dangerous आप समझा मैं समझा नहीं आप समझा है हम समझाएगा तुमको ठीक है मतलब सुंदर लड़की लोग भी बड़ा खतरनाक होता है इसका माल कैसे होता है बेवकूफ जैसा बोलते है इसको याद भी नहीं है समझा नहीं है उसको ना वो दिमाग का कोपरी जल गया था मामान गोली मारेगा अब का इसको खोल के देखो इधर अंदर क्या मिलता है इधर अंदर डायनासोर का बच्चा मिलेगा डायनासोर का बच्चा ही नहीं है
अरे खोलना डायनासोर का बच्चा मिलेगा तुमको तीरा बनी अरे लेवरा कौन था मारेगा तुमको अच्छा से समझाओ ना उसको अतुल। ये नहीं आता वो नहीं मालूम है मालूम है मुझे मैंने क्या क्या बोला आपको क्या बोला कुछ नहीं बोला हाँ तू मालूम ही नहीं बोरो से बोल आप मैं हिंदी से बोलेगा आपको तू बोरो से बोल मैं हिंदी से बोलेगा हाँ बोल तुमको ज्यादा नहीं आता मेरे को नहीं आता नहीं आता तो आता बोलना मैं इंग्लिश भी आता तमिलनाडु भी आता मैं दुबई का इंग्लिश आता मैं चाइना का इंग्लिश आता अभी है भी What's the for? अच्छा से समझाओ ना उसको। यू नो इंग्लिश You know English? No touch. I am very very danger. यू डा लेवरा डेंजर This is my body. It's very very tight. It's very very body. लेवरा इतना सा है तुम्हारा बड़ा है मेरा बड़ा। इसको नहीं बोलता है इसको बोलता है इसको क्या है ये बेड है बोका इसको बोलता है बेड लेवरा बेट पेट बोलो पेट बेड भी नहीं बोलता है इसको बेड बोलता है इसको कैसे पताएगा तुमको बियर लागू तो का राले बड़ा बिरी बिरी बनता है बोले ऐसे ओए बचाओ ना जाओ हाला ना बांग्ला हॉस्टेल पाना लगा